ओइ बाबु ओरै फैलाय ओरै फैलाय ओरै फैलाय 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 मा ओइ याव फैलाय फैलाय याव दसे फैलाय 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 होद माब्रा आं गेलेनो थांनांगौ खाथियाव फैलाय मा थां बाबु जोंना बै दखाननिफ्राय सिगारेट लाना फै थाइबानिबो मेथाइ जाबो होद लायालां दखानि आङो दानोसो रायगोन होद मा लाया बेलाय थां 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 हाब बेयावसो दं माथो बेलाय मबाइला बिजिथार माथो आसोल हाब माला फैनाय मा खबर है मैया फैदों आं न'आव फैनो लोगोनायखाय फैदोलां होद नोंना सेरग्रा होद ब्र नों माने एफा उन्दै गथ'खौलाय सिगारेट लायनो होनांगौ जाखो होद आं बिदिनो लायनो होबाय थाखायो होद ब्र बिदिया गोरोन्थिलै बिदिनो सिगारेट बिरि लायनो होदाव होदाव उन्दै बैसोआवनो बिसोरबो देनां बिदि सोबग्रा जालांगोन अब्ला जों उनाव बिसोरखौ मा होननानै बादा होगोन होद गाव सोबिखाय बिदि बुंबाय थायो बिदिनो जाद जाद बुंबाय थायोलै नोङो गामियाव थाइखायनो जेबो मिन्थियालै नोङो माथो न'फोरावलाय बिमा बिफाफोरा थाखोसे थाखोनै फरायनायफोरखौनो जौ सेरेब लायनो होयो माथो बिदियानोथ' गोरोन्थिलै बिदिजों जानाय नंलाथ' थासारिया बिदिबा माथो जोंना गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगोन मानोना दानि गथ'फ्रा गेदेरफ्रा जा मावनाय नुयो बेखौसो सोलोङो बेखायनो मोजां आखु आरो मोजां हाबा मावनो देखायनांगौलै नोंनाथ' नंगौलै नों होननाया सिगां जों LP ME फरायनाय समाव जोंनि गोदो जानायफ्रा बिदिनो थिनोमोन नालायब्रा औलै सिगाङाव बिदिनोथ'मोन नाथाय बिब्दि हुदाखौ जों गारनांगोनलै नुवाखै नोङो गथ'फोरा बेलासिफोराव ओरैनो गिदिंलाबायनासो थायो बेखायनो जों सेंग्राफोरा ज' जानानै टिउसन सेन्टार खुलिनानै गथ'फोरखौ फोरोंनांसिगौमोनलै आरो गथ'फोरा मोना मोना लेखा फरायगोना फरायाखै बेफोरखौ डिउटि होनांगौलै होनबासो गामिनि गथ'फोरा बेसे रोंगोन आरो बेसे दावगालांगोन ओइ भाइ थांनोसैलै आङो एसे खामानि दंथ'यो दे बिथांनि बुंनायाथ' थिगानो मोजाङानो सानदों साननायालाय नाथाय जोंनि सेंग्राफ्रा बेफोरखौ मावथारगोन नालै माथो गावबागाव बेरायनायावसो बिजिथार है बादि हुखानि नाखौनो खावनो थांनांसिगोनलै आसोलफोरखौ फन हरनो र' है आंखौ गावबायलै नक जाबायलै नै खारबो मा दाबो फन हमा ब्र एनिमिया खाथियाव फैथारबायलै माबार फै है सामब्रामा फन हरबायसो दानगोनलां होद मा दाबो फन हमाब्रा बेलाय होद थै मारबायसो साला है दिसथाबलै सामब्रामाबो बे खखानि ना खावनो लेंहरलायबाय साला हेलौ माब्रा मा जालायखो फै जोंना हुखानि ना खावहैनोसै ओइ नों मारगौसो है दिसथाबलै नोंबो र' थांगौ फै होद र' हलै आंनाव माल बायनो फैसा गैयालै फै मासि नांगौ बेफोरखौलाय थाब फै गामसा गाननोसैलां मादै माने गाराय गोदै बेखौलाय मा लिंबाय थानोब्रा आं नोंखौ आइखौनो लिंसैलाय दिनैनिफ्राय हा मानोसै मानोसै माने
नोंसाजोखौ लांबा आं नोंखौ बिखुनजो जाया बिखुनजो माने आइ महापापिया येस मोनसे जागलायबाय र' साला फेनफोरा बारायलायसिगोन आंना एबार हाहा आपल'ड होन र' मोनसे जाबाय र' आरो मोनसे बानायबाय र' साला आगसिगोनानै आगदाखै साहोगोन आं साहा मा खालामनाय जायोथाय बियो सानफ्रामबो खामानि मावहैया दामानि मावहैयानो हाबा जानानै लाजियाबो खोमा थोद जानला मोनला बखिबाय थायो मानसिफोरा एफा गोसा गोसा बखिनांबाय मानसिफोरा ओरैनोबो सानफ्रामबो मा हौवा हिनजाव नांलायबाय थायो होनना बुंबाय थायो आरो सरनांबाय बियो फाग्लासो जाबाय खोमा सानफ्रामबो लाइक एप मा मोनबाय थायोथाय बियो खामानि मावा दामानि मावा लासिं सिंनो होनाजोब्बाय बियो मानसिफ्रा बेफोरबायदि इसे गोसा गोसा रायबानो सिरथा माखौलाय बखिबाय थानो मोनो थोद बिदि ओरैनो थास्लायस्लाय फाग्लाफोराव अन्थाइ देनो थांबानो जायो थोद जाद होनोलै नोङो बे सान्दुं गोसायाव अन्थाइ देनानै गोसोम जाबा नों मोजां मोनगोन मानिफ्रायथ' फैसा ओंखारनांगौ बिदिबालाय दखानाव 500 गाहाम बाखि जानानै दङ बे खुमब्राजों जानो नाया मानैसो नांनानै दं खोमा अखाखौ नायनो हाया थां नायथां थै बारु र' बिखि थांनो एखि आमाय खालामनो हायाव एखि थु मालिक नायग्रा जागोन नोंसोर थाब नायना खबानो जाबाय थौदो दिनै जाखुनांगौलै मा माथो होद इनि गंसे दे थाब नाय एकस' खानसो खावखानांगौ दिनै जागोन मालिक थु आं मालिक नायग्रा जागोन थु होद गारना दोन थै एबार नों नायलै आं जिबौखौ मार गियो दे है बेफोरखौ सोंनो गिनालै लानजाया हमना सोर मोनामनाया गगोनलै होद गवा होद नोंहा इथिया बाराद्रायलै दानो हरनानै ओइ लाइभआव एक्टिं खालामदोंलै नोङो हाहा आं दिनो हायो नालाय नै मनायाला लाबो दे गिदिरलाय जालायरा माथो ओइ नै मालिका अबेथिंब्रा है मालिका नुगोनलै अबेथिंब्रा होद स्वाट मालिका नुगोन है मेंबाय आयदा मायालाय माथो बेखिनियाव मोजां जादों बेखिनियाव मोजां जायाखैब्रा माथो खखा साग्राफ्रा आलिखौनो गाफायजोब्बायलै मोननांगौबा दानस'जोबगोन आं खखाखौ है नै मालिका अबेब्रा नै हे मा मावदोंब्रा बेयावलाय हे मा बुस्थुलै बेलाय मा बुस्थु माब्रा बेलाय है होद माथो सैमासो फाग्लासो नामाब्रा सिखाजों खुबैगारगोनलां बाराबा हे खारनां गारबाय माथो फाग्लासोमोन नामाब्रा साला बिसिनि थाखायनो सबाय गायनो हालालै आलिखौनो गाग्लिजोब्बाय
नङा माथो नै खखाया बेखौ दे दानस'थारगोनलां दिस्टार्ब साला फाला दिनै बालाय दानस'जोबगोनलां आरो एबोबाव बारग'बायलै साला मा खिलाबायखो हुद जाबायलै थौ थौ बाज्ला मोनसे थौ थौदो हा खखाखौलाय सोर दानस'जोबखो फाग्लालाय एसे आराम साना गालांबाय सोर फाग्लानि फाव बेलाय हाब बेखौबो बोरियावसो गारना दोनदों आयै दिनैलाय मा ओंख्रि जानांगौ जाखो हिन्जावा आंना खुमब्रा हालायथारदोंमोन नाजों जानो होननानै सोर आद्रि मैया खालामखोब्रा बेफोरबायदि सोरनि फाव जाखो बेलाय आया बे खखाखौलाय सोर दानस'लायखो आरो बैयाव सानाय खखायाव बोरै मोनफैखो है मानसिफ्रा मेगन गोसा जोबमारलै गैला खखायानो न'आवनो थांसै आं मानसिफ्रा मेगन गोसायानो जोबमारलालै बिराद मेगन सायलै आंखौ दाना लाइगेआव फेमास जानायखाय लाबोनाया सायनोसै लाबोनाया गैयालै नै नायानो नाङाखै सोरबा खखाखौनो दानफायजोबना गालांबाय दिनैनिफ्राय नाखौ मोनजानाय नंला माथो नायानो गैया बेनो जाबाय आंथ' हाग्रा बारियाव मैगं खाहैखाया दखानावबोथ' बाखिया 500 मानि दङ माबोरै मैगं लायनो रानना था दिनै था जारलासो मोनबायलां हाबा जाना लानानै बेखौ मावनो गोसोबा बेखौ मावनो हाया बेखौ मावनो गोसोबा बेखौ मावनो हाया हाबा जाथ'वाबानो जागौमोन आं हैनो नोंस्रानो बेबायदिलै है हर होमबालाय जोंहा रावबो गैखाया आं दुगैना फैनि थाब फैलै अ थोखासिगोनलै जोंना नै माथो थु ओइ जाबाय जायाखै थाब दे थाब लाबो दे थाब लाबो है मोनखाजोब्बाय लायनि र' सेर लायनि र' दे है नांथाबायसैलै दारमासिनि र' आंना लायनि इयो माथो नायानो एसेल' साखिनासो फोजोबबाय नामा रानलाय थोद फाग्ला बिदि जायो नामा दे लुदो दे माथो नायानो गेब्लेजोबनायसो एंहर रोङाखै नामा नोंलाय ए नायानो फिसाखा नुवाखै नामा नों गेब्लेखागोन ना माला मोजाङानो बरिया मोजांब्रा है नोंनाबाथाय फेबा एबनाय हुदा दंलै नों बारा रोंनाङालै फाग्ला लोंबालाय एसे एनैया जाखागोन ना नांलायनायालाय हेद मा बुजियाब्रा नोंसोरलाय होद आसोलफोर
ओइ दिपान्तर लानाव आलासि फैनाय सिख्लाखौ आं बानायना होदोब्रा। होद इसोर सोर आलासि फैदोब्रा। बे फाग्ला दिपान्टरनि हिनजावखौनो बुंदोंलै बियो फाग्लाया। मा? दिपान्तरा हाबा जाबाय? दिपान्तरा हाबा जाबायथ' आरो गावहा न'आवनो थाथिरा जेराव मेराव खामानि मावलायबाय थायो। माथो नांनाय मोनथारबायब्रा। लु है नोंनिसो लगरलां। फाग्ला मास मोनथामानो जाबाय हाबा जानाया मालाय इन्जुर हाफ्लंनासो लायबावलायदों आसोला। आंखौबो लिंदोंमोनलै खावनायाव गिनानै थाङाखैलां। नंगौ इदिसो जाद' जाथाया? हामाथ' नोंहा दिनैसो। ओंलै नोंहालाय गार्लफ्रेन्ड लाया होमबा? थै गार्लफ्रेन्ड होनबाथाय सासेल' लानो बायोलां। मेरला दं आंनि आखायाव गार्लफ्रेन्ड। मानोब्रा? मानो माने नुवाखै होनबा नोङो इमान साफा बर' सिख्ला ओंखारदों। सासेल' जेब्लाबा माबा आखा थानाय बायदिसो मोनलायलाङोलां। बेखायनो गोसो बायदि लालाय गारलायसो खालामनो लुगैलां। गोथाव जादोंब्रा ना आं एवनाया? जादोंलै। एवनो रोंगौ माथो नोङो। रोंगौब्रा एक्सपिरियेन्स दङ। एसे लाबावनोसैलै आं एवनायखौ। हाबाब लोंगासिनोसो माथो नोंसोरलाय? जिराय। लोंनो नामा? है नाङालै आंनो। बेलाय माब्ला जौ लोंफेरग्रा बेलाय बेनाव जौनि निसा गैया बेनाव सिख्लाफोरनिसो निसा दं। सिख्लाफोरनिसो निसा दं आरो नामा इनाव? दाय फेसबुक नायनो र' आंना प्रफाइला बेसेबां लाइक मोनखो। नै माथो स्टेटासआ सोलायबाय खालि थेंथेंजों माथो। नै बे सिख्लाया गुबुन हारिखौ मोजां मोनोमोन नाथाय फुजायाव बेरायनो थांनायाव गावनि मोजां मोननाय सेंग्राजों गें रेप खालामना बुथारजाबाय। माने बिदि बुथारजालाबायब्रा जोंनि हारिफोरा खास्रि बिस्रिनो जोबोद दुखु मोनोलैना। मोनोथ' आरो। माथो बुंबावनो आरो बिदिनोथ' बुथार जागासिनो आरो जोंनि हारिनि सिख्लाफोरा। जोंनि जायगायावनो सेफ गैला। आंना हाबा जानाया 1 इयारानो जायाखैमोन। सोरबा सेंग्राजों दोनखारलांबाय। अन्नानै सोरबा नुबाय बायोबा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम। जाबायलै बेनाथ' हिनजावानो दोनखारलांजाबायनो। मा जाबावगोन आरो गोदोसो गुबुन हारिफोरखौ खोनायोमोन दा जोंनि बर' हारियावनो सानफा एफा भाइरास बादि बारायबोबाय थानाय बादि मोनबायलां। बेनोथ' साननो गोनां जाना फैदोंलै दा। सोरबा थाखा फैसानिल'बाव सोरबा आरो उन्दै बैसोआवनो हाबा जानानै सेंग्रा सिख्ला जाफैनो लुबैदों। औ नों नंगौआनो। थारखौनो बुंदों फंबाय। अबेसे मानो खारबाय थायोब्रा हाबा जाखानाय मानसिफ्रालाय। औलै हाबा जानाय समाव इसोरनि गोथार थानसालियाव इसोरनि खाथियाव रायजो राजाफोरखौ साखि दोनना आं नोंजोंनो थैजासिम रायजो जागोन बिदि समायखेरा लानानै उनाव आरो गावनि थैजों सोरजिनाय गावनि फिसा आरो फिसायखौनो गारनानै खारो। औ बिदिनोथ' जागासिनो दं दा। आरो 14-15आवनो हाबा जालागासिनो दं दानि गथ'फोरा। बे समाथ' हाबा जानायनि समानो नङा आरो संसार जानायनि बागै जेबोखौनो मिन्थिया बिसोरो। बे समाथ' फरायना लानायनिसो समथार। नंगौथ' आरो। माथो होनबावनोब्रा दानि जुगनि मानसिफोरखौलाय बुजायनानै बुजिहोनो हालालै। बुजायबा रायनाय बुनाय बायदिसो मोनो। बिदिनोसै आरोलै।
जों दा बिमा बिफानिफ्रायनो उदां जायाखैलै आरो बिमा बिफानिफ्राय संसारनि बागै गोबां बाथ्रा मिथिना लानो गोनां दंलै जोङो बिदि होननानै नोंसोरनाबो बे बैसोआव जौ सेरेब लोंनाय हुदाया मोजां जायाखैथ' हायोबा नोंसोरबो गारनांगौलै फाइमोन माबालै जोंना उन्दैयाव आबैया एसे गगा मोनबा लोमजाबा जौ सेरेबखौनो आंनो दौबाय थायोमोनब्रा बेखायनो लोंदाव लोंदाव गोथाव मोनना लोंबाय थाग्रा हुदा जालांबायब्रा होद गोदोनिजों दानिजों मिलायलालै नोंसोरबो हायोबा एसे एसे सोलायलांनो नाजादो हाय फ्रेन्ड्स भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक आरो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आरो लोगोसे शेयारबो खालामदो लोगोफोरनो हाय लोगोफोर जोंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय था आरो लोगोसेनो नोंसिनि गेजेराव जों मोजां मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि जोंखौ बेबायदि सापर्ट